उदालगुरि जिल्लानि मेरबांसुबा गामिनि सासे आबादारिया देग्लाय 12 बिघा हायाव जोगोनार आबाद खालामदों। गुबुन गुबुन आबादफोर खालामनायजों लोगोसे जोगोनार आबाद खालामनायाव मुखुब मेरबांसुबा गामिनि आबादारि आगस्तिन मोसाहारिया गुबुन हारिनि सुबुंफोरा बायदि बायदि आबादफोर खालामनो हायोब्ला जों मानो हाया होननानै बुंदों। थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो बिथाङा जोगोनार आबाद खालामनायाव बांसिन रां मोनबोनो हादों होननानै फोरमायदों। देग्लाय बिथाङा 12 बिघा हायाव 90,000 खरसा खालामनानै जोगोनार आबाद खालामदों। गोबां जोगोनार फिथाइखौ नुनानै बिथाङा बे बोसोराव 5 लाख रां मोनगोनखौ आसा खालामदों। बिथांनि जोगोनार आबादथिलियाव आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोनि फायखारिफोरा होंगो दोंगो सुलाद लाफैयो। फैगौ बोसोराव बिथाङा 20 बिघा हायाव जोगोनार आबाद खालामनो नाजागोन होननानै मिथिहोदों। बांद्राय जोथोन लानाङा लासेनो दान मोनब्रैयावनो जोगोनारखौ बोखांनानै गुबुन आबाद खालामफिननो हायो आरो एसेल' साननि गेजेरावनो गोबां रां मोननो हायो होननानै आबादारि आगस्तिन मोसाहारिया बुंदों आरो साख्रि नागिरनानै समखौ आद्रि खालामालासेनो बेबायदि आबादफोरखौ खालामनांगौ होननानै गावनि फारसेनिफ्राय खावलायहरदों।